हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनायजों लोगोसे गोदान आपडेट लाना फैदों बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बेनो जाबाय BA BC BCom BCA दङ नोंथांमोना जायफोर TDC फार्स्ट सेमिस्टार फरायगासिनो दङ अनलाइन एग्जामनि एग्जाम रुटिन ओंखारबाय नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन दा बिनिफ्राय माखासे साननांगौ दङ लोगोफोर बेयाव माखासे नटिस फैदों बेनो जाबाय टेन्टेटिभ होननानैसो दा बेयाव साननांगौआ बेनो जे एग्जामा जामारगोन ना जामारा गोबां कनफिउज जागोन नोंथांमोना आरो बे बेट्सआ जाबाय लोगोफोर मेनसन खालामाखै जास्ट रेगुलार एरियार बेटारमेन्टल' होनाय दङ डेट मिन्स गासैबो होनो हागोन बेयाव बेट्सखौ मेनसन खालामाखै दा बेनिखायनो जों गोबाव खालामला अफिसियेल नटिसखौ नायनोसै मा लिरमारदों नोंथांमोना भिडिअखौल' नायलांबाय थादो मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालाम दायो जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव फाइनालि नोंथांमोना नुनो मोनगोन 3 आगस्तनि आपडेटखौ UG फार्स्ट सेमिस्टार टेन्टेटिभ दा टेन्टेटिभ होनाय लोगो लोगो जों कनफिउज जायो लोगोफोर जे एग्जामा जामारगोन ना जामारा बेयाव मोनसे अनुमानसो होनाय जादों दा बे पस्टपनबो जानो हागौ दा बेखायनो जों नायनोसै बेयाव जोङो डाउनलड खालामनोसै दायो डाउनलड खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना नैबेबादि मोनगोन दा बेयाव बुंनाय मथेब्ला BA BC BCom BCA दङ आरो लोगोसे VCIT फार्स्ट सेमिस्टार अनलाइन एग्जामिनेसन तो बे अनलाइन एग्जाम जागोन रेगुलार आरो एरियार बेटारमेन्ट जायफ्रा BU फरायगासिनो दङ फार्स्ट सेमाव दा एग्जामनि टाइमाव दङ नै 9 बाजिनिफ्राय फुंनि आरो लोगोसे 10 बाजि 30 रिंगासिम जागोन फुंनि आरो बेलासिना 1 PM निफ्राय लानानै 2:30 PM सिम जागोन दा नोंथांमोना साबजेक्टखौ नायना लादो जिखुनु जाया 12 आगस्तनिफ्राय जागायसिगोन बेनिफ्राय जों गाहायाव फैनानै माखासे गाइडलाइन्सखौ नायनो हायो दा प्रेक्टिकेल एग्जामा उनाव जागोन लोगोफोर नोंथांमोना प्रेक्टिकेल एग्जामखौ उनावहाय पाब्लिश खालामनाय नटिस मोनगोन आरो बेखौ कलेज लेभेलाव होगोन बेनिफ्राय अफिसियेल्स एन्ड स्टुडेन्टस टु फल' MOHFW तो बेखौ जोङो माखासे गाइडलाइन्सखौ जोङो फल' खालामनांगौ आरो लोगोफोर दाथ' कर'ना टाइम नालाय दा बेनिफ्राय दानिया 3आव बुंदों अनलि इलिजिबल केन्डिडेटआल' माने बेयाव एग्जामाव जिरायनो हागोन नोंथांमोना एग्जाम होनो हागोन दा बेनिफ्राय जों थांसै नाम्बार 4 दा नाम्बार 4आव जायफोरा अनलाइन एग्जाम लिरगोन नोंथांमोना गाइडलाइन्सखौ मोजाङै नायबानो जाबाय इन्सट्राक्सन्सखौ दा बेखौ स्ट्राइकलि लानाय जागोननो थ' नोंथांमोना मोजाङै फल' खालामबानो जाबाय आरो बेखायनो बुंखादों सिगांनि बादि जाहाथे सोमब्र'आ दा बेनिफ्राय लोगोफोर आरोबाव दंबावो स्टुडेन्टसफ्रा माने माखासे अफलाइन एग्जाम होनो हागोन आरोना जायफोर माने अफलाइन एग्जाम होनो गोसो थागोन उनावहाय जुदि नर्मेलि जायोब्ला बोथोरा SOPनि गाइडलाइन्स फैगोन अब्ला नोंथांमोना अफलाइनबो चुज खालामनो हागोन आरो एग्जामखौ एबा अफलाइन एग्जाम होनो हागोन दा बेनिफ्राय नेक्स्टआव जों थांसै नाम्बार 6 दा नाम्बार 6आव कुइसन पेपार्सआ माखासे 80 मार्क्सनि 60नि 50नि दं होनना बुंदों बेनिफ्राय आरो 40निबो दं होनना बुंदों दानिया जों नायनोसै बेयाव एग्जामनि टाइमा दा एग्जामनि टाइमखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय फुंनि 9 बाजिनिफ्राय जानाय एग्जामा कुइसन पेपारखौ नोंथांमोना पर्टेलनिफ्राय डाउनलड खालामनो हागोननो 8:50 AM निफ्राय लोगोफोर दा बेनिफ्राय एन्सार स्क्रिप्ट नोंथांमोना आपल'ड खालामनाया 10:30 निफ्राय लानानै 11:15 AM नि गेजेराव नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन अनलाइन दा बेनिफ्राय आरो बेलासिनाबो थिग बेबायदिनो दा बेलासिना 1 AM निफ्राय लानानै थ' बेयाव मिस्टेक जाबाय बिथांमोना दा 1 PM सो जानांगौमोन दा नोंथांमोना नुनो मोनदों नै एग्जाम टाइमा नैबे एसे मिस्टेक जादों आरो बियो PM जानांगौमोन 1 PM निफ्राय लानानै 2:30 PM सिम जागौ बेनिफ्राय आरो नोंथांमोना पर्टेलनिफ्राय डाउनलड खालामनो हागोन 12:50 PM निफ्राय कुइसन पेपारखौ आरो नोंथांमोना आपल'ड खालामनाया 2:30 निफ्राय लानानै नैबे 3:50 नि गेजेराव आपल'ड खालामनो हागोन आरो बेलासिनि दा बेनोसै लोगोफोर नोंथांमोना गोनो गोथो जानाङा बियो अनलाइन एग्जाम जागोन नाथाय बेसेबां जामारगोन कनफिउज जादों गोबाङानो बियो पस्टपनबो जानो हागौ बे मोनसे टेन्टेटिभसो दा बेयाव बुंदों नै टेन्टेटिभ थ' नोंथांमोना बिदि लिरनाय लोगो लोगो एग्जामा जामारगोन ना जामारा एसे बयबो कनफिउज जाखायो थ' बे केन्सेलबो जानो हागौ एबा पस्टपनबो जानो हागौ दा बिनि बागै जेब्ला अफिसियेल नटिस फैफिनगोन अब्लासो नोंथांमोना मोजाङै मिथिसिगोन अब्लाबो नोंथांमोना रेडि जादो जे एग्जामनि डेटखौ टेन्टेटिभ होखाबाय बेनो जाबाय 12 आगस्त थ' 12 आगस्तनिफ्रायनो जागोन होननानै बुंदों थ' बेनोसैमोन बेयाव बेट्सखौ मेनसन खालामनाय गैया लोगोफोर डेट मिन्स गासैबो होनो हागोन जायफ्रा रेगुलार एरियार बेटारमेन्ट दङ दानिया मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम गोदानै फैदोंब्ला चेनेलाव साबस्क्राइब खालामदो बेबायदि नोंथांमोना एग्जामनि आपडेटखौ सिगांग्रो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव मोनबाय थागोन